खुलुमबाय चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि जानानै गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम अनसायनायखौ जासिहरबाय। जोङो आसा खालामो देग्लायनि जिथु गोदान बोसोर रंजालि बैसागुआ जोंनि बर' माहारिनि गेजेराव अनलायनाय, जौगानाय आरो मोजां मोनसे जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव अनलायनाय, जौगानाय आरो मोजां मोनसे थासारिखौ लाबोना होफैयो, बेखौनो जोङो आसा खालामो। खुलुमबाय चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि जानानै गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम अनसायनायखौ जासिहरबाय। जोङो आसा खालामो देग्लायनि जिथु गोदान बोसोर रंजालि बैसागुआ जोंनि बर' माहारिनि गेजेराव अनलायनाय, जौगानाय आरो मोजां मोनसे जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव अनलायनाय, जौगानाय आरो मोजां मोनसे थासारिखौ लाबोना होफैयो, बेखौनो जोङो आसा खालामो। खुलुमबाय चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि जानानै गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम अनसायनायखौ जासिहरबाय। जोङो आसा खालामो देग्लायनि जिथु गोदान बोसोर रंजालि बैसागुआ जोंनि बर' माहारिनि गेजेराव अनलायनाय, जौगानाय आरो मोजां मोनसे जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव अनलायनाय, जौगानाय आरो मोजां मोनसे थासारिखौ लाबोना होफैयो, बेखौनो जोङो आसा खालामो। खुलुमबाय।